हाय लोगोफोर नै आं मैखुन नायनो थांनो नागिरदों। मैखुन गामियाव मैखुन माबानाय दं बानायो गामियाव सासे आबादारिया। दा आं नायनो थांनो नागिरदों आरो नोंथांमोनाबो नायनोबा आंजों लोगोसे थाफाबाय था। दसेनि उनाव आं देखायगासिनो र' थांनो ओंखारदों जिरायना दं। आगर गुबै दख'ना मैया लाना फैबाय माबानिफ्राय मा हाथायमोनलाय। बे भिडिअ'आनो जाहैबाय जोङो मैखुन आबाद मावनायनि सायाव नैबे भिडिअ'खौ लाबोदों। दा नैबे मैखुन आबादखौ मावदों जोंनि गामिनिनो प्रदीप बसुमतारी होननाय। दा बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन जों माबायदि मावोबा नैबे आबादखौ मोननो हायो। नैबेनि सायाव जोङो दिनैहाय सावरायगोन। नैबे मैखुन आबाद मावगिरि बिथांनियाव सोंनोसै माबोरै मावनाय जायो बे आबादखौ। जोङो नैबे मैखुन आबादखौ मावनो थाखाय मा खालामनाय जायो नोंथांनियाव आं सोंनो नागिरदों। नैबे जिगाबखौ मा खालामनांगौ नोंथाङा एसे खोन्थानानै होगोन नामा? खोन्थाजागोन। ओरैनो जिगाबखौ जोङो मा खालामनाय जायो? दा जिगाबखौ जों दा बेखौ दानफ्लेबाय, दानफ्लेनानै ओमफ्राय सुनैजों दैजोंहाय लागायबाय। लागायनानै बे गोदान नालाय हरथाम सोमनाय जाबाय आरो बेखौ सुनैजों। हरथाम सोमखांनायनि उनाव सानथाम ओमफ्राय सानथामनि उनावहाय बोखांबाय। बोखांनानै ओमफ्राय दैखौ सर' होनानै दसे सर'बाय फोरानबाय आरो। ओमफ्राय नैबे जि प्लास्टिकआव सोदों नैबे प्लास्टिकखौ बे मार्केटफ्राव ओरैनो मोनलाबायो नामा? बेखौ मार्केटफ्रावथ' मोना मोननायालाय। नागिरनांगौ, अर्डार खालामनांगौ बे प्लास्टिकखौ। अर्डार खालामनांगौ आरो ना। खिन्थु ओरैनिफ्राय लाबोफाबा मोनो आरो। ओमफ्राय मा मुं नैबे मैखुननि नामा? बेथ' मासरुमानो होनो। दा बेखौ ओरैनो बेसेबां दिनजों मोननाय जायो बिनि आबादखौ, मैखुनखौ? बेखौ हमना ला 30 मासखौनो हमना ला आरो। ओमफ्राय 30 दिनखौ हमना ला आरो। माने मास मोनसे ना? ओरैनो ओमफ्राय नोंथाङा नैबे बे आबादखौ मावनो थाखाय सिगाङाव सोरनिफ्रायबा हेफाजाबफोर लादोंमोन नामा? लानायाथ' लादोंमोन, सेमोन बानायदोंमोन। सेमोनहाय लाम बानायदोंमोन। सेमोनहाय 800 बानायदोंमोन। देग्लाय गैया, 70-80 बानायदों। ओमफ्राय ओरैनो नैबे थांनाय बोसोराव नोंथाङा 800 बानायबाय। नैबे 800नि बिथोराव नोंथाङा लाब मोनदों मोनाखै नैबेखौ मिथिदोंना मिथियासै नोंथाङा? लाबाथ' मोनदों मोननायाथ'। सेमोनहाय 200सो लस जादों ओरैनो। ओमफ्राय 600सोआ मोननाय जादों। ओमफ्राय सेमोनहाय 200सो माबा बिदि मुथा बिदि बजाया बिदि थबसे 200ता लस जादों आरो ना। ओमफ्राय जेनेबा 600आ थादों आरो। 600आव मोनसादों मोननायालाय एसे हाजिरा गावनि आन्था मोनदों आरो। लसथ' जायाखै। फाननाया मैयासो 500फोरनि। देग्लाय गदै जादों नालाय बानायनाया, ओमफ्राय मैयासो लांनाय जादों। फार्स्टनिखौथ' आंनो मोनजादों दाखालि हैजेननायाना? दाखालि बिदिनो। बे ओरैनो खै माससो थांगोन बियो? मोजां दोनबा दै सारबाय थाबा बैसाग मास मोनथाम। जेसेबां दै सारनो हायो एसेबांनो दै सारनाय एसेबां थागोन आरो। ओमफ्राय बे थफ्लासेयाव बेसेबांसो ओंखारो खागासेयाव? 5 केजि। 5 केजि? 5 केजि। खेबसे खागासेयाव बिदिनो आधा केजि, 1 केजि। नै दा फार्स्ट खानायाव 1 केजि ओंखारगोन आरोना, उनावबा खमायलांगोन आरो प्रडाक्टआ। एसेबां मोजां मोनाखै ओंखायनो बानायाखै। माने खम जादों आरो ना? बेयो बारा मोजां नङा नैबे। एसे दाम खमनि नामा? ओंखायनो बेरसिनो हायाखै आरो ना? नैबे सोरखिनो हायो। नैबे माने नै बिदि सोरखिनो एसे उसुबिदा जायो आरो ना? सोरखिनो सुफुंजोबना होनांगौ। बेथ' दा गोरानथार खोमा दां, दै साराखै ना? दहाय फुङाव सारदों। गोरान जाना दं। रानबाय। बे प्लास्टिकआव माबा नालाय ओंखारबाय, रानजोब्बाय। बे प्लास्टिकआ एसे माबा आरो ना? माने दै सारनाय जायाखै। दै सारबानो ओंखारोना? बेवहाय माने थुसिनानै दै सारबा हाबगोन ना? थुसिनानै होबा दैया हाबबा गाज्रि जागोन, सेवगोन जिगाब। बे माबा सेवगोन आरो। सायावसो होनांगौ दैखौ? माने बे मैखुनल' सारनांगौ। मैखुन ओंखारनायाव? मैखुनावल' सारनांगौ, प्लास्टिकआव सारजाया। थुखुनानै सारजाया आरो ना। थुखुनाव सारबा दै हाबबाथाय गाज्रि जायो आरो। ओरैनो देग्लाय बेसेबांसो बानायनाय जादों? देग्लाय गैया 80 थफ्ला।
बिदि थफ्ला थांनाय बेसेबांसो मोनगोन बायदि नोंनि आसायाव जेनेबा थफ्लायाव 5 केजि फैयोबाबो मोनगोन मोननायाथ' बानायनाय खरसायाथ' ओंखारफिनगोन ओंखारो बारासो ना ओरैनो मा दाम मोनो दा फाननाया 200 फाननाय जादों केजि 200 केजि 200 ओरैनो खै केजिसो फाननाय जाखो बारा गैया दाख्लै फास नालाय बारा ओंखाराखै थफ्ला दाम खोब खादोंमोन थफ्लाब्रै थफ्लाबा दाथ' नै 7 केजिसो ओंखारदों 8 केजि खानाय जाबाय बेथ' जाजासिगोन ना बे जाजाबाय बे दा फवासे बारगोन नैबे फवासे बारगोन ना बेयावहाय मोननै माबा जानानै दङ मोनसेयानो खाथि खालानि मार्केटावनो सेलिं जायोना खाथि खालानि मार्केटावनो सेलिं जायो गामियावबो सेलिं जाबाय थायो सामफ्रामबो फैयो लांनो दा गामियाव गोदान नालाय गामियाव फैबाय थायो जानो गामियाव होनबाथ' आंनो बांसिन जायो जाहैबाय आंनो बयनिख्रुइ बांसिन जायो मुलि गैया लोगोफोर बेफोर ओंखारहांजोब्बाय दा बियो साननैसोनि उनावनो ओंखारजोबबावगोन दा माखासेया ओंखारबाय माखासे सायफैदों आरो माने दाखालियो आंनो हैदोंमोन नालाय गिबि ओंखारजेननायखौ आंनोनो हैदों आं जानानै गोथाव मोननायखाय माने दिनै फैदों आरो नायनो नोंथाङानो मालिकआ दै सारगासिनो दै सारनायखौ देखायना होनि र' ओरैनो सानसेयाव बेसेबांसो दै सारनांगौ सानसेयाव बेसेबांनो मोजां खनथाम सारनो हाबा मोजां माबायाव आरो ना मैखुन ओंखारनायाव गोरलै गोरलैयाव फुङाव खनसे सानजौफु खनसे मोनायाव खनसे माने इसेबां सारनो हागोन ना इसेबांनो माने मैखुना राना आरो ना नङाबा राननाय चान्स थायो ओरैनो न'खौ त्रिपालनि अनगायै बेलेग बानायबा जागोन ना जाया जायो त्रिपालबाबो जायो बेलेग न'बालाय बेलेग न'आवबो सोबबाबो जायो बार हाबबाबो जायो बारला जेनेबा सान्दुं नांना आरो ना मा बेलेग प्लास्टिकबा जानाय नङा आरो ना प्लास्टिक गोसोम ओमफ्राय नैबेवहाय सिरियास जे नुदों बेखौ मा खालामो आं बेखौ माने दै जमा दंमोन नालाय बेखौ दै बख'दों माने दै बख'दों आरो ना बेखौ दै बख'ना गारदों दै बख'ना गारदों आरो माने प्लास्टिकआव दै जमा जाबा सेवो माने जिगाबा बे दा दै सारनायावथ' जेबो मेडिसिन होफानाय जायाखैना जेबो मेडिसिन गैया माने बे माने बुस्थुआ ओमफ्राय मैखुनाव जिबनिल' रानिल' बुस्थु लायो बे रानिल' आरो मैखुना माने मैखुना रानजोबबाय नै दै सारनाय जायाखै नालाय बे रानबाय आरो नै ओरैनो बेसेबांसो खै माससो जाखो नैबे थफ्ला बानायना दोननाया बेयो माबा जाबाय 30 दिन मास मोनसे ना मास मोनसे लायो नोंथाङा बिनि बेगरखौ बहानिफ्राय लाबोयो बे खोन्थानो हागोन नामा बेखौ हायो बेयो माबा बिहारावबो मोनो ओमफ्राय दा बेखौ आं लाबोनाय जादों ओमफ्राय नगावनिफ्राय लाबोनाय जादों नगावनिफ्राय ना नोंनि सोरबाफोर लोगो दं नामा नगावआव लोगो माने आं माने बे लोगोनाव सासे लोगो दं बे लाबोदों आरो बे लाबोनानै माने गावबो बानायबाय थायो नालाय गावबो बानायबाय थायो सिलिगुरियाव लाबोना फैदो आरो होमबाथ' सोरबा नोंथांनाव बेगरफोर बियोबा हरनो हानायनि सुबिदाया दं दा नांगौबा दाबो हरनो हायो माने हायो आरो बेखौ हरनो कन्टेक्ट खालामलायब्लानो मोनगोन होनबा ना खालामबानो मोनगोन आरो मोनबेसे स्टेप होयो बेखौ ओरैनो बेखौथ' मोनबा स्टेप माने बेखौ मोनब्रै होबाय बेखौ जिगाबखौ मोनबा होबाय बे प्लास्टिकआव जिगाबखौ सोनानै ओमफ्राय बै गुफुर नुनाय मैखुन बेगरा बेखौ जिं जिङाव एसे होनांगौ सिरिब्रासो होदों होनना बुंदों माने बारा गिदिर जानाय नङा ना मैखुना जायगा मोनलायनाय नङा मैखुना बेरनाया अभार माने बांसिन बेरगोन आरो ना बेरनो जायगा मोनलायनाय नङा जायगा मोनलायनाय नङा एखेबो बेरगोन आरो बुहुद बेरगोन आरो बेखौ अभार होबा बे माबा जेनेबा गरम जानासो जायोना गरम जानासो जायो बै नोंदि थुसिनानै होदों मानो थुसि बे थुसिनाय माने बार लानो थाखाय माने बार लानांगोन ना एसे हावा बेनि गेजेरावनो अबेबा मोनसे थफ्लाया रेजेक्ट जायो अबेबा जायो आरो ना बै बेगरा रेजेक्टबानो रेजेक्ट जायो आरो बेगरा अखे गोजा आरो ना जुखाम बेगर बायदिसोना मा बेगर इयो गम माइ बेखौ बायनानै लाबोदों मैखुन बेगर
थांनाय बोसोराव ओरैनो बुरजायाथ' बिराद बानायदोंमोन ना बानायदोंमोन बे लकडाउननि थाखाय एसे उसुबिदा जाबाय आरो ना लकडाउनाव मोजां जादों फाननो मोजां जादों मोजां सेल जादों बिराद गोथाव मोनो आंबो दाखालिबो खेबथाम खेबब्रै जाबायानो आं जानाया बायनानै बे मानो होदों बे टेपखौ बेखौ टेपा माने बे जिबाय नालाय अभार माने बार मोनगोन नालाय होथेदो आरो ओमफ्राय नै एसे फलंनांगौ नैलाय बेफोर फलंनाय माने अभार जिबा माने बार हाबो नालाय माने होथेदों आरो एसे टेपाखौ स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जाखिनि आं बिथांनियाव सोंनानै मोनबाय गासिबो नोंथांमोना मिथिजोबखाबाय नोंथांमोना जुदि बेगरनि गोनांथि जादोंब्ला एबा बे आबादखौ मावनो गोसो जादोंब्ला बिथांनियाव फन खालामना बेगरखौ बिहरनो हागोन बिथांनि नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना थांनानै बिनिफ्राय सोंनानै माबायदि मावो मैखुन आबादखौ मोजां खबर लानो हागोन अब्ला दिनैनि भिडिअ'आ आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो नोंथाङा आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो